जानाय दुर्गा फुजा मेलायाव दंफैयो। दुर्गा फुजानि जिहेतु मेला बे मेला सोलिगासिनो 1 तारिखनिफ्राय जादों 11 तारिखसिम जागोन बे मेलाया थाबनो जोबा। दा सोरबाफ्रा फैयाखैब्ला फैनानै नायफैनो हागोन। मेलाया गोबां मानसि जादों जानाया, मानसि जायाखै नङा, खिन्थु फेसिलिटियासो खम जादों एसे, दखान पाहारफ्रा बारा गैया। बेनो जाहैबाय बरपेटा रडनि गेलेग्रा फोथाराव जानाय दुर्गा फुजानि मुङै मेला। जों खोनाबाय थायो बरपेटा रडआव दुर्गा फुजाया जोबोद गेदेर जायो, मेलाया जोबोद मोजां जायो होननानै जोङो मिथियो बा जों खोनायो बेलेगनि खुगानिफ्राय। दा दिनै माबायदि जायो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय।